maya pro chini media teaching tomai no jung dini buskang ni chini je Delhi movement na te kaisa guruত্বপূর্ণ আলোচনা kaisa jung kok chap lema pandar bisingti kok chap laika abon bisingti kaisa pandar no chalona gake jotono saimano kaisa preparatory committee khana nago haini jung Delhi movement no te jung dini preparatory committee khaka tai aboni সাথে সাথে गोबां चिकन चिकन थांफाय जराwo jung jalongo जों लोगो साइमानो एक्सपीरियंस दङ हाइन बागै जों गोबां चिकन चिकन जिनि साब कमिटि को खाजाखा इनके आं ताबो साकलाइन थां दङ जिनि जे दिल्ली मुभमेन्टनि जे प्रिपेरेटरी कमिटि ओ सामना ताम तंखा बिसकै जिनि जे दिल्ली मुभमेन्ट ति जिनि कन्भेनर दंखा जिनि ऑनरेबल एमडीसी जिनि जतनसे सीनियर लीडर और दङ जिनि पार्टीनि वाइस प्रेसिडेंट बरंगोरां सिंनि सार अनंत देबबर्मा तै को कन्वेनर चंखा चिनेरो उमा शंकर देबबर्मा चिनि ऑनरेबल एमडीसी तै को कन्वेनर चंगो चिनि ऑनरेबल एमडीसी तै खरसा गणेश देबबर्मा तै को कन्वेनर चंगो चिनि एमडीसी ऑनरेबल एमडीसी देवजित त्रिपुरा तै को कन्वेनर आं साकबायथां सदागत कले तै मेम्बर चंगनारखा जितेन देबबर्मा मेम्बर चंगनारखा प्रस्मित देबबर्मा YTM ने वर्किंग प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी तै वाइस प्रेसिडेंट जितेन के वाइस प्रेसिडेंट तै मेम्बर दङ चिनि DWF नि जनरल सेक्रेटारि बरंगोरां जो सपना देबबर्मा तै मेम्बर दङ चिनि त्रिपुरा मथानि सेंट्रल कमिटी नि सदस्य चिनि आति जमातिया इनके मेम्बर दङ चिनि त्रिपुरा मथानि YTM नि चिनि वर्किंग प्रेसिडेंट बरंगोरां हलिउड चाकमा तै बरंगोरां YTM नि वाइस प्रेसिडेंट सुखबासी जमातिया तै चिनि त्रिपुरा मथानि नो चिनि पेरेंट्स बॉडी नि सेंट्रल कमिटी नि AGS बरंगोरां चिनि खातुम देबबर्मा तै चिनि YTM नि जनरल सेक्रेटारि बरंगोरां लिमन देबबर्मा बरंगोरां जों कायसा प्रिपेरेटरी कमिटी हिसाबै जों दिनै चंलायखा तै दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंमुं बाहायनो साकलाय दाबो साब कमिटी ओ जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटी ओ साब सामनारिका फियाबा जों चंलायखा तै दिनै जों प्रिपेरेटरी कमिटी नि बुंमुं बाहायनो साकलाय दाबो साब कमिटी ओ जों गोबां साब कमिटी खाका साब कमिटी नि आं बुंमुं साना थांलिया जत कमिटी ओ साब सामनारिका फियाबा जों ताम तामनि साब कमिटी खाका आबो जों साना थां दङ फुडिं नि बागै जों कायसा साब कमिटी खाका इनके फुडिं नि यागलो चिनि ट्रेन तै दिल्ली बेस चिनि फुड कमिटी जों साब कमिटी खारिगा इनके लजिंग नि बागै बाहायनो जों कायसा साब कमिटी खारिगा दिल्ली ओ थाङै बाहायके चिनि बर खाना दंनाय बाहायके आजागा एकोमोडेट खुंनाय तै साब कमिटी खाजाका मेडिकल टीम नते मेडिकल टीम निबो जों कायसा साब कमिटी खाका यागलो जों ट्रांसपोर्ट नि बागै बाहायनो जों साब कमिटी खाका तै आबन यागलो तै जकुनो तै कायसा चिनि तै कायसा साब कमिटी खाजाका जों कल्चरल चिनि टीम न जों बाहायके tlangै बाहायके दैदुलै नायथामन जखलाय जों दिल्लीआव डेमोन्स्ट्रेशन खालामनाय बाहायके जों फातानि बरनो चिनि त्रिपुरानि कल्चरल जों एट्रेक्ट खालामनाय आबनो तियै जों कायसा कल्चरल नि बाहायनो कायसा साब कमिटी खायो इनके पाइथागो जों कायसा आईटी नि बागै बाहायनो चिनि मीडिया टीम गावनि बागै बाहायनो कायसा साब कमिटी खायो चिनि जे एन्टायर जे चिनि जे स्टोरी त्रिपुरानि सिमिन चिनि जार्नी दिल्ली जरा हायना हाय दिल्ली सिम तैसे त्रिपुरा जरा जे गिफिलि खायमाने औ स्टोरी न बरक रेकर्ड नारना बागै चिनि आईटी सेल बाहायनो कायसा टीम खायो इनके दिल्लीनि प्रेस मिटनि बिसिंथै आं कगनार सिनाय जतन हामबाय